खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हजाय पुलिसा साथाम ड्राग्स फालांगिरिखौ खादों। निसारि दैमायाव गोमानाय हिन्जावसानि गोथै सह बोखांदों। सासे हिन्जावसाया गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। 15निफ्राय 17 नभेम्बरसिम गुवाहाटीनि मोन 28 ओनसोलाव दैनि जगायथाया बन्द जागोन। 41 नं मानास आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबाव 2.0 केल माहारान जागायबाय। 8 साइबार दायनिगिरिखौ पुलिसा खादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि आफादा खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि थैनाय सान खुंदों। धुबुरीयाव एम.जेन. रेगानि खामानियाव गोबां जाख्ल'नाया सोराङाव फैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों हजाय पुलिसा बुधबारखालि साथाम ड्राग्स फालांगिरिखौ खानो हादों। गिबि खेबाव सानै ड्राग्स फालांगिरि नुर आली आरो आकाश आलीखौ हजाय पुलिसा खानानै सोंलु सोंनायनि गेजेरजों बासुदेव गौफा मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौबो खानो हायो। गुबैयै बासुदेव गौफाखौ हजाय जिल्लानि लंका टाउननि होननानै मिथिनो मोन्दों आरो बियो डिमापुरनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामोमोन। बेनि अनगायैबो सोरखारि रेलवे पुलिसा चिराज उद्दीन मुंनि सासे सुबुंखौबो ड्राग्स फालांगि खालामनायनि थाखाय खानो हादों। बेनिफ्राय गंसे बथल लहानि आसुगुर आरो गंसे AS02N8920 गारिखौबो जब्द खालामनो हादों। दासान्दि बिसोरनि बेरेखायै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय। नगाव जिल्लानि खामपुर ओनसोलाव थानाय निसारि दैमायाव गोमानानै थानाय सासे हिन्जावसानि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। गोथै सहखौ बृहस्पतिबारखालि कुकेरी बारि गावनि साखाथियाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि हिन्जावसाया बुधबार बेलासिनि समावनो गोमादोंमोन। थैनाय हिन्जावसाखौ जागृति हाजरिका होनानै सिनायथि होदों। SDRF आरो जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबै गोथै सहखौ नागिरनानै दिहुननो हादों। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो हिन्जावसाखौ गबनानै थैदोंमोन होननानै सन्देह खालामदों। त्रिपुरायाव 21 बोसोर बैसोनि सीमा देबबर्मा मुंनि सासे आदिबासी हिन्जावसाया गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। बे दुखुनांथाव जाथाया 12 नभेम्बर खालि श्रीमानगंज पुलिस थानानि सिङाव थानाय रंमाला एडिसी गामिनि हेरमा ओनसोलाव जादोंमोन। हिन्जावसानि बिफा जितेन्द्र देबबर्माया फिसाजोखौ फुंनि समाव गोबां गाबज्रिनायाव राव होयैनि जाहोनाव नखरनि सासे सुबुङा दरजा देखावनानै हाबनायाव फिसाजोखौ फासि नांनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो। बे जाथायनि खौरांखौ हरनायनि उनावनो श्रीमानगंज पुलिसा न'आव थांनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनाय जायो। गुवाहाटी जल बर्डआ मोन 28 ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय दैनि जगायथायखौ नभेम्बरनि 15निफ्राय 17 खालारसिम सरासनस्रायै बन्द खालामनानै होनाय जायो। सोहोरनि गोबां सुबुंफोरा माखासे असुबिदाजों मोगा-मोगि जानांनो हागौ होननानै फोरमायथि होदों। बेनिनो अमिया नगर, सानमारी, राजगड़, लाचित नगर, उलुबारी, रूपनगर, बरा सार्भिस, जु रड, अनिल नगर, नवीन नगर, तरुण नगर, श्रीनगर, भास्कर नगर, MT रोड, गीता नगर, अंबिकागिरी नगर, सुंदरपुर, मानिक नगर, हेंग्राबारी, चौरास नगर, जाकिर हुसैन नगर, डाउनटाउन, बारमटरिया, रामसाहिल, लतासिल, सिलपुकुरी, पानबाजार, सरगुला बायदि ओनसोलफोराव दैनि जगायथाया गोबां जेंना जानो हागौ होननानै फोरमायथि होदों। बेखौबो मख'नो गोनांदि गुवाहाटी जल बर्डआ पाइप लाइनखौ बोखारनानै गावबागाव ओनसोलाव गोदानै दैनि जगायथाय होनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों। हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय बिधानसभा बियाबफोराव केल माहारान 2.0 खौ खुंफुंनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 41 नं मानास बिधानसभा आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबनि सिङावबो जानानै थाङो। मोननै बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय 41 नं मानास बिधानसभानि गं 25 20 DC आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय
मोन 32 VSDC-फोराव बे खेल महारान 2.0खौ खुंफुंनायखौ नुनो मोनो। खेल महारान 2.0 नि गेलेनाय आयदानि गेजेरफोराव दङ जोलुर, एथलेटिक, काबादि, दावा आरो साइकेल सालायनाय। बे हाबाफारिखौ 42 नं बाक्सा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय नारायणपुर VSDC-आव बेखेवनानै होयो बाक्सा जौगाखां खोन्दोनि बिडिअ निर्जय ब्रह्मआ। लोगोसेनो बे हाबाफारियावनो नुजाथिबावो बाक्सा जिल्ला खुंथायनि एडिसि मुस्ताफा सालिम आहमेदआ। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो VSDC-नि मासिगिरिजों लोगोसेनो सोद्रोमा आरो बिफानारिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बरगावनि बामनपारायाव थानाय गंसे तालुकदार हटेल आरो लजआव मोनानि समाव गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव पुलिसआ सन्देह खालामनाय सा-8 साइबार दायनिगिरिखौ खानो हायो। मख'नो गोनांदि सोनाब गुवाहाटी पुलिस डिपार्टमेन्टआ मानि लन्डारिंनि थाखाय बाहायनाय मुल बेंक एकाउन्ट नेटवर्कनि गेजेरजों साइबारखौ हमनो मोननाय जादों। पुलिसआ खानाय दायनिगिरिफोरखौ बरपेटानि चाहा आलम 29 बोसोर, आजिजुल हक 25 बोसोर, रुबुल हुसैन खान 37 बोसोर, हासान आली 36 बोसोर, खयाकुसिनि अलामिन खान 25 बोसोर, बरपेटा सदरनि काजी साद्दाम हुसैन 32 बोसोर, आब्दुल कलाम 36 बोसोर, बरपेटा रडनि आजिमुद्दिन आली होननानै सिनायथि होदों। बेनि बागै पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला लेखा रोङै सुबुंफोरनो बेंक एकाउन्ट खुलिना होनो साफायाव 20,000 रां जासिनानै फिन साइबार क्रिमिनेलनो 80,000 राङाव मानि लन्डारिंनि थाखाय फानफिननाय जायोमोन। बबेखानि सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ गं 31 मबाइल, गं 36 ATM कार्ड, गां 21 चेक बुक, मोनस्नि स्टाम्प, गंब्रै गारि, गंसे बाइक, मोनब्रै हार्ड ड्राइभ, गंसे लेपटप आरो गोबां बेसादफोर जब्द खालामनाय जायो। दासान्दि साइबार पुलिस थानाया दायनिगिरिनि बेरेखायै जगाजगखौ सन्दाननो गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिनै नबेम्बरनि 14 खालारखालि बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीखौ गोसोखांनानै थैनाय सान फालिदों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि आफादफोरा। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै दिनै बरमागुदि बर' थुनलाइ आफादआ बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि थैनाय सानखौ जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो बरमागुदि बर' थुनलाइ आफादआ बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि सायाव सावरायमा हाबाफारि बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों। बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गुणराजा बसुमतारीया आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि डक्टर आजुलि बसुमतारीया। बे हाबाफारियाव बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि गासैबो बिबानगिरि फारियै लेङाइ आफादगिरि खोरोमसार बसुमतारी, लोगो नेहाथारि दुलाल स्वर्गियारि, रुबिला स्वर्गियारि, रांगिरि कुलराम ब्रह्म, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि, बारग' नेहाथारि जोंसार रामसियारिमोनजों लोगोसेनो गोबां सुबुङा बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि गोसोखांथियाव थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि मुङै बर' रेबग्रा जथुमा गासैबो बिथिंनि लिरगिरिमोनखौ गोसो थुलुंगाखांहोनो गाव सोरजिनाय बिजाबनि सायाव मोनफ्रोमबो थुनलाइयारि बान्थाबो होबोबाय थादों। बेनि अनगायैबो 2023 मायथाइनिफ्राय HS आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय फरायसानो बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि मुङाव थुनलाइयारि बान्था महरै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा होबोदोंमोन। बिथांनिनो गोसोखांथियाव फैगौ 16 नबेम्बराव बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव खन्थाइ आवरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। आफां आसामनि धुबुरी जिल्लायाव 2023-2024 मायथाइनि राङारि बोसोराव MGNREGA आसनिनि सायाव गोबां जाख्ल'नाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला धुबुरीयाव पन्चायत आरो गामि जौगा बिफाना गासै 5,44,28,000 रां फान्ड हरदोंमोन। बेवहाय धुबुरी जिल्लानि गासै मोन 14 जौगा खोन्दोफोरा बे रांखौ बाहायनायाव हेरा-फेरा खालामदों होननानै सोराङाव फैदों। बेनिनो गौरीपुर जौगा खोन्दोनि मावख'गिरि सन्जीब भरालीनि बांसिनै जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।